गोदो मा खनदोंमोन? हाय हेल' खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ। दा दिनैहाय शिबरात्रि फुजा आरो आङो एसे खुलुमनानै फैबाय आरोना मुदैबुरियाव थानाय शिब मन्दिरावहाय, आरो मोनसे भिडिअबो बानायदोंमोन, नोंथांमोननो आङो हगारनानै होबाय भिडिअखौ। नोंथांमोना नायदोंना नायाखै आं मिथिया, थ' नोंथांमोना नायाखैब्ला नायनानै ला। मुदैबुरिनि शिब मन्दिरा जोबोर समायना, नोंथांमोना नायनानै लानो हागोन। ओरैबायदि मोजां मुदैबुरिनि शिब थानसालिया, माने जोबोद माने मा बुंगोन बेखौहाय आरो बुंनो राव गैया आरोना, दिल खुस जागोन नोंथांमोना फैनानै जुदि खेबसे खुलुमफैयोब्ला। जोबोद मोजां मुदैबुरिनि शिब मन्दिरा। थ' नोंथांमोना खेबसे भिजिट खालामनो फैजायो, नङा होमबा? बारा गोजान नङा नालाय, नोंथांमोना मंगलदै खाथि जाखायो। गोजाननिफ्राबो जेनेबा फैनोबा फैनो हागोन, आरो खाथिनिफ्राथ' टेनसनानो गैखाया, नङा होमबा? साइकेल लानानै फैनानै खुलुमना थांफैनो हायो। शिबरात्रिनि दिन हरनि समाव आं भिडिअखौ खालामदों दिनै 8 मार्च, लोगोसे मा होनगोन बेखौहाय, दा बे हरनि समावहाय शिबरात्रि फुजा बावगासिनो दङ गोबाङानो। जोंहानि न' खाथियावबो न'से लाहा बावो, बिसानाव थांगोन आरो नायहैगोन मा मा खालामदों खालामाखै, नोंथांमोननोबो दिन्थिलांनो नाजागोन आरोना। बिथांलाहा बावगासिनो दङ बिथिं गालायसै। ओमफ्राय आङो खुलुमना फैदोंमोन मोदैबुरियाव नै फटा, बेनिफ्राय गोजा आरो मा होनो बेखौ गुफुर फटा होदों। बेनिफ्राय आङो भिडिअखौहाय आपल'ड होखाबाय, नोंथांमोना नुनो मोनदों आं होनाय भिडिअखौहाय। बेथिंगालाय सासेया माने आं भिडिअ होनायखौ नायबाय थादों आरोना इउटुबाव, बेलाय नायगासिनो दं। नायथ'वाखै नोंनिखौ आं। अ आंनिखौ नायथ'वाखै, आं आंनिखौसो नायदों जादोंलै। दानो नायखांबाय। आदसा नोंथांमोना नायबायना नाया खोथाना कमेन्ट खालामना खोथाहरदो। बेनिफ्राय माबायदि मदेबुरिनि शिब मन्दिरखौ माबायदि नुयो कमेन्ट खालामलायदो। बेनिफ्राय नोंथांमोना उनथिं ओरैनो दरजाखौ इगनर खालाम, जाहाथे माने बोराय जाबाय नालाय चेन्ज खालामगोन, थाखा फैसा गैथ'वा जादोंलै, दुखिया जादों। बेनिफ्राय बेसानि इमान गोसा बुंदो। साबाय फिसानि आमाय, ओमफ्राय आबै, बेसा बिमानि बिमा कपातियावहाय शिबरात्रि फुजा बावो, बेयावबो लिंहरबाय थादो। दा थांनो जायोना जाया नायनोसै, नङा होमबा लोगोफोर? थांनो नांगौ ना नाङा, थांनाय जायोना जाया। बिथांजोआबो थांनो इस्सा थांगौमोन, बेसेबां थांगौमोन हा? थांगौमोन लांबा। ओइ लाङा जां। लाङानो दा। थाङा जांलै ना थांगोन? थांगौमोन लांबा। हा? लांबा थांगौमोनहाय। खैदिन जाखो थाङिया? हाबा जानायनिफ्रायथ' थांखायाखै। बिनि आगोलावनो थाङाखै। कलेज फरायबाय थाबा सेकेन्ड सेमिस्टार जाबा नामा थांदोंमोन सासे। बेनिफ्राय थांखायाखै, 5 बोसोरसो जाबाय आं थाङिया। दा थांनो लुबैदोरा? हा? सोर सोर दं बिसानाव? आबै, आमाइ खासे दङ, बेनिफ्राय आदै दादौ, ओमफ्राय बिसानि फिसाजो खासे, फिसाज्ला खानै आरो ओमफ्रायहाय फिसानि फिसाज्लानि हिनजाव गथ' फिसा खासे। गैला आरो। नायाबाय होमबा गासै केमेराथिं नायाबाय माने। लाजियो आं। या केमेराथिं नायथाराखै माने। माहायबो। भिडिअ ओंखारनो लाजियो। भिडिअ ओंखारनो लाजिनो माबायदि। गन्थंआनो मस्थ गोदोना। बेसां गोदोनायनि? बेसां गोदोनायनि गन्थंखौ? गन्थंखौसो नुग्रोयो नुखायो। केमेरा खाथियाव लाबोनाय गन्थंखौ बेसां गोदोनाय? आयना नायबा गन्थंआसो मबाइला बोखार। नुजाग्रोयो, लाजिनोबो। गोदोनो मा गन्थंआ? गन्थं गोदोरनो लाजियो, माखौबा लाजिनो मोना, भगबाना सोरजिना हरनाय, नङा होमबा? मोखाङानो हाबनो हागोन। थ' लोगोफोर मा खबर? मा खबर खोंहरामोन लोगोफोरखौ? ये बिंग्रिग्रि लाजियो, नायबायल' थायो। आं रायलायबाय थाया जिहेथु। माखो? लोगोफोरजों। इउटुबनि लोगोफोरजों। आं रायलायबाय थायाना, लाजियो। साबसक्राइब खालामना लायैफोरखौ साबसक्राइब खालामना लानो होब्रा। आं रोङाहाय, आंनो लाजियो। है मा रोङाहाय? रोङा मानो रोङाहाय? खिन्थु मबाइलाव बिदि केमेरा अन खालामबा बुंनो हाया। ओरैबा पेक पेक। ओरैबा हब माने देवानि आरोना। थ' लोगोफोर बिथांजोनि आबै लानानै थांनो बियो सिं सिं बिराद हांखुर जाबाय थादों नुदों, एक्साइटेडनो, बापरे एक्साइटेडसोबाव। बेनिफ्राय नायनोसै आंसो टाइम दिहुननो हायो ना हाया। गाबोन मधुपुरावबो शिब फुजा गोदोरानो जायो नालाय, दा गारना खाथिनिखौनो थांनो नायबाय थायो आरो मा। गारना थांनो बायोना आक' गोजान नायनोसै। गाबोन थाङा नङा? नायनोसै होमबा नों गाबोन लिंद। गाबोन लिङाखै। मा गाबोन लिङाखै जालायबाय। गाबोन खनिबार। अ गाबोन खनिबार, गाबोन खनिबार, खिन्थु भिडिअखौ गाबोननो आपल'ड गाबोनसो आपल'ड होगोन आं हा, खनिबारनि दिनावसो। दिनै शुक्रबारनि हराव भिडिअखौ रेकर्डिं खालामबाय थादों। बिथाङा भिडिअ नायबाय थादों आंनिथिं बारा।